बेलासिनि गोजोन हामलायनाय बयनिसिमबो जासिहरग्रोनाय जाबाय रायजोफोर। मोनसे आङो इम्परटेन्ट आपडेट लानानै फैलायबाय नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय। जोंनियावथ' नैबे बिटिसि हालामाव बा एन्टायर आसामावनो दा सम एमएलए यानि बिधान सभा बिसायख'थिनि दोहौ सोमजिबोगासिनो दङ। दा नैबे थासारिया ओरैबायदि दोहौ सोमजिदों, बे दोहौआनो जाहैबाय टिकेट डिमान्ड खालामनायनि। गोबाङानो दिनैहाय टिकेट दाबिदार ओंखारनायखौ जोङो नुनो मोन्दों। मोनसे कनस्टिटेन्सियावनो बा मोनसे संबिधानावनो साब्रै गाहाम साबा गाहाम बेबायदि जोंनियावहाय रिपर्ट फैनायखौ जोङो नुनो मोन्दों। टिकेट दाबिदारफोरा सोरबा इउपिपिएलनियाबो सोरबा बिपिएफनियाबो बेबायदिखौ जोङो नुनो मोन्दों आरोखि। किन्तु नैबे समावहाय आङो थासारिखौ ओरैबायदिखौसो बांसिन नुहुरदों, जायफोरा केन्डिडेट डिमान्ड खालामदों बिथांमोना पाब्लिकजोंबो मोजां रिलेसन थानांगोन, प्लास ग्राउन्ड लेभेलनि प्राइमारि ब्लक बिसोरजोंहाय जुदि बांसिन टाच खालामनो हायोब्ला निस्सय जोंनियावहाय टिकेटना 100% बै मानसिया मोननायनि बांसिन चान्स दं आरोखि। जोङो साधारन भाबै साननोब्लानो मोनदांहरनो हायो, जुदि नोङो ग्राउन्ड लेभेल ग्रासरुट लेभेलनि मानसि आरो ब्लक लेभेल डिस्ट्रिक्ट लेभेलनि मानसिजोंनो जुदि जेबो टाच गैयाब्ला टिकेटखौ माबोरै डिमान्ड खालामनो? डिमान्डखौथ' पाब्लिकआसो खालामगोन। दिनैनि दिनावहाय जों जुदि बायसान्सआवहाय बबेबा प्राइमारियावहाय जुदि जोङो इन्डिभिजुवेल थांनानै सोंहैयोब्ला बिथांमोनाबो मोनसेल' रिप्लाइ होगोन जे हाइकामान्डनिफ्राय जोंनो सोरखौ दैथायहरनो बैखौसो जोङो सेलेक्ट खालामनानै लागोन। नैबेखौहाय जोङो रिपर्टखौ मोनखागोन आरोखि। आरो जोङो भिडिअ लाबोआब्लाबो गोबां मानसिफोरजोंहाय जोङो सावरायनानैहाय बेफोरनि माखासे प्रुफखौहाय जों दा होनो हासै आरोखि। ओमफ्राय जुदि सोरबा केन्डिडेटना बायसान्सआवहाय टिकेटखौ हास्थायथारदोंब्ला, माने बिथांमोना ग्रासरुट लेभेलनि प्राइमारि ब्लकखौ जुदि कभार खालामनानै लाखिनो हाबाय, बियो 100% मोननायनि मोनसे सम्भाबना दं आरो मोनखागोन आरोखि बेनो। आरो हाइ लेभेलाबो बेखौनो खालामगोन। दिनैनि थासारियावहाय जोङो बेखौसो बांसिन नुबोदों, खारन राजनितियावहाय जोङो गोबां नुबोबाय थानो मोनबाय। सोरखौबा टिकेट हास्थायनाय नुयो, खिन्थु सोरखौबासो होयो, बेबायदिखौ जोङो नुबोनो मोनगासिनो दङ। खिन्थु बेफोरो माब्रै जाबोदों होनना बुङोब्ला, जायहा टिकेट मोनदों बियो माखासे लिडारफोरखौ ब्लकनि प्राइमारिनि बिसोरखौहाय कब्जा खालामनानै लानो हादों। बे खारनावहाय बिथांमोना टिकेटखौ मोनदों आरोखि। आङो सानो फैबाय थानाय समावबो जोंनि जे बिधान सभा बिसायख'थि जानो थांगासिनो दङ, बे बिधान सभा बिसायख'थियावहाय जाय लिडारा पाब्लिकखौ अनसायगोन, जाय लिडारा देरहाखांनायनि उनावहाय गावखौहाय पाब्लिकफोरा नागिरनो थांब्लाबो रायलायनो बा दरजा खेवना होयि बेफोरबायदि लिडारा जोंनियावहाय दाफैथों आरोखि। हाइ लेभेलनिफ्रायबो बा हाइकामान्डनिफ्रायबो मोजां लिडारखौनो नैबे बिसायख'थियावहाय सायख'ना होगोन, बेखौ बयबो रायजो राजाफ्रा आसा खालामदों। आरो स्पेसियेलि आंनि नैबे फेसबुक पेज आरो इउटुब फेमिलिनि गासिबो रायजो राजाफ्राबो बेखौनो हास्थायनानै दं, आं बेखौ सानो आरोखि। दा गासिबो रायजो राजानि जानानै आङो मोननैबो पलिटिकेल पार्टिनियावहाय बेखौसो रिकुवेस्ट खालामनो सानो जे जाय लिडारा पाब्लिकनि दुखु सुखुखौ मोनथियो आरो जाय लिडारा पाब्लिकजोंनो एनि टाइम टाच थाबाय थायो, बै लिडारखौनो लाबोनायखौ आं हास्थायो आरोखि। थ' आङो गोलाव बुंनानै बाथ्राखौ फोलावलांनो सानाखिसै, बेयावनो आं दोनथ'बाय। थेंक इउ।